BTRआव स्पेशल टेटनि सिगां जोंनो रिक्रुटमेन्ट नांगौ। BTRआव टेटआव उद्रिसारनो हानाय बिजाथिफोरनि उद्रिसारनाय। जों बुङो BTCआव जेसेबां आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दङ बिसोरखौ गिबिसिन सुबिदा होनांगौ। आसाम टेटआव उद्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो नांगौ फरायसालिफोराव अरायथायै फोरोंगिरि हिसाबै थिसननाय। टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरि थिसननाय। टेटआव उद्रिसारनो हादोंब्लाबो गोबां बिजाथिफोरानो दासिमबो फरायसालिफोराव फोरोंगिरि हिसाबै थिसनजायाखै। BTCनि स्पेशल टेट खुंनो थाङो गोनांब्ला जों बिनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिगोन आरो गसंथेगोन। बेखौ लानानै BTRनि अनगायैबो सारा आसामाव टेटआव उद्रिसारनाय बिजाथिफोरा थाबैनो थिसनथाइ होनांगौनि थाखाय खुद्रिसारगासिनो दं। जोंनो रिक्रुटमेन्ट नांगौ। BTRआव स्पेशल टेटनि सिगां जोंनो रिक्रुटमेन्ट नांगौ। बेबायदिनो दिनैबो क'क्राझार BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव BTR हालामाव थाबैनो टेटआव उद्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि हिसाबै थिसननायनि खथा फोसावनांगौनि थाखाय गासै BTR LP आरो UP टेट उद्रिसार गौथुमा 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायनि गेजेरजों बिथांमोनहा BTR सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो जेंनाखौ सुस्रांना होनांगौनि थाखाय गोख्रों रावजों खावलायहरदों। दिनै जोङो धरनानि हाबाफारि लानो गोनां जादों। मानो होनब्ला थांनाय बोसोरफोराव आसाम सरकार एबा जोंनि जा खाथि खाला अट'नमास काउन्सिल दङ कार्बि आंलं बेफोराव जेसेबां बोसोरै आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ रिक्रुटमेन्टनि राहा खालामनानै होबाय दङ। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो जों दिनैसिम BTRआव खेबसेबो टेट रिक्रुटमेन्टनि थाखाय भेकेन्ट पस्टनि BTR एडभार्टाइजमेन्ट होनायखौ जों नुनो मोनाखै। बेनि थाखाय दिनै जोङो बेफोरखौ दुखु मोननानैनो जोङो दिनै BTC सरकारनिसिम मोनसे मेसेज होनो थाखाय दिनै धरनानि हाबाफारि लानो गोनां जादों। बे हाबाफारियाव जोंनि गासै BTCनि अल आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बाहागो लानो हादों। बेयाव नट अनलि बर' मिडियाम जोंनि जेसेबां मिडियाम दङ आसामिसानो जा हिन्दीयानो दङ गासैबो जोंनियाव बाहागो लानो हादों। आरो बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों फैगोन समाव जाहाथे BTC सरकाराबो गुबुनाव जाबायदि आसाम टेट उथ्रिसारनायखौ रिक्रुटमेन्टनि राहा दिहुननो हादों बेबायदिनो BTC सरकाराबो एसेबो गोबाव खालामालासिनो जोंनोबो जाहाथे BTC सरकाराव BTCनि आन्दाराव जाहाथे रिक्रुटमेन्टनि थाखाय भेकेन्ट पस्ट दिहुननानै होनो हायो। खोथाया जाहैबाय बिथांमोना मोनसे खोथा बुंबाय दङ जे थाबैनो स्पेशल टेट खुंबावनाय खोथा। जों बुङो BTCआव जेसेबां आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दङ बिसोरखौ गिबिसिन सुबिदा होनांगौ आरो जोंखौ सुबिदा होआलासिनो BTCनि स्पेशल टेट खुंनो थाङो गोनांब्ला जों बिनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिगोन आरो गसंथेगोन। जों आं दाबो बेयाव बुंगोन नो रिक्रुटमेन्ट नो टेट वी वान्ट जास्टिस वी वान्ट जास्टिस वी वान्ट जास्टिस नो रिक्रुटमेन्ट नो टेट नो रिक्रुटमेन्ट नो स्पेशल टेट निफ्राय बाहागो लानो हादों जोंनि BTCनिफ्राय फारियै उदालगुरि चिरां क'क्राझार आरो बाक्सा तामुलपुर दाख्लैबावै गोदानै दाजानाय जिल्ला तामुलपुरनिफ्राय बाहागो लादों। जायखिजाया बेयाव खमैबो 500नि खम जानाय नङा आरो जोंनिया फैबाय दंबावो सानैसोआ एसे गोजाननि थाखाय लामायाव गारियाव फैबाय दङ दसे समनि उनाव सफैबावगोन। बेनिखायनो आं बुंनो हायो बेयाव जोङो 500नि खम जानो हानाय नङा आरो BTCआव अनेक टेट उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेराव जोंनि बर' मिडियामनि थाखाय बुंनो थाङोबा 2000नि खम जानाय नङा। अल टटेल 5000 जाना दङ। 6000 सरि 6000 अल मिडियाम लानानै BTCआव पास जानाय दङ। 19निखौ लाबा आरोबाव 8000 आरो 2019निखौ लाबावोबा आरो बांबावगोन 7000 8000सो जाहैगोन। आरो जोंनि बर' बिजोंहा बुंनो थाङोब्लाबो 2000नि खम जानाय नङा। ओंखायनो 2000 गाहाम टेट उथ्रिसारनाय बिजाथि थानायनि गेजेरावबो जोंनो मानो भेकेन्सि दिहुननानै रिक्रुटमेन्ट होनो हाया मानो स्पेशल टेट नांगौ जुदि टेट उथ्रिसारनायखौ बिजाथिखौनो रिक्रुटमेन्ट होग्रोनो हायाबा जोंनो मानो टेटनि गोनांथि। बेनिखायनो आङो BTC सरकारखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना स्पेशल टेट खुंनो साननायनि सिगाङावनो जोंनि खोथाखौ एसेबाबो सानहर नङाब्ला बिनि थाखाय जोङो जा हाबाफारि लानांगौ सरकारनि हेंथायै जाबायदि गसंथानांगौ गसंगोन। बेनि गेजेरजों आरो जोङो बर' माहारियारि आफादफोरखौ खावलायदों नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे गसंफानानै सरकारजों जोंनि जानानै आर'जलाइ हो जोंखौ थिसननायनि थाखाय जोंनि थाखाय मदद हो। नोंथांमोना सरकारखौ फोरमाय जोंनि बर'नि माहारि आफाद एबसु बर' साहित्य सभा नोंथांमोनखौबो आङो जोंनि टेट उथ्रिसारनाय हान्जानिफ्राय गुरै खावलायो नोंथांमोना जाहाथे स्पेशल टेट खुंनायनि सिगाङाव जोंखौ रिक्रुटमेन्ट होनायनि बेब'स्थाखौ खालामनो थाखाय सरकारखौ दाबि जनायो।
We want justice. We want justice. गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।